खारनाय बारनाय खेला गासिनो माने साफा खालामदों दाहाय थांगोन थांनानै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम ना मा बुङो नोमा रायनायखौ आं बादा हैगोन सना नोमफा बुनायखौ आं हमथा हैगोन सिलाय रायखुन लाखाबाय आं नोमा नोमफाजों start जासिन जोंनिया खारनाया रेडि जागासिनो बे फट' फिसाफोरा सुरु बुरिफोरा एबार खारगोन जाखाय दङ जाखाय इयाव जाखाय सान्द्रि दाला ना गुरनो दे बुरिफोरा एबार होसिगोन जाबाय साइड रेडि 1 2 3 ini komentarnya hadisan malam gitu. Gila. Mulai karbugasino. Wah, mulai karbugasino. Asik kan. थामथि बान्थाखौ मोननो हादों रुबिन बर'। दानिया जनाय उथिनाय सेथि बान्थाखौ मोननो हादों दुर्गा दैमारि। नैथि बान्थाखौ मोननो हादों अरन बर'।
दे बाथौ गराय दे दे